नै दायो नाफ्रा एवबाय आरो ना दिनै मा जागोन मा थागोन मोननानै नाखौनो लायनानै एवफैबाय ओमफ्राय दंबावो नै एसे एवनो लागि जोबोद आं लकेल नाखौ जायोना ओमफ्राय बियो पार केजि 200 टाका मोनदों आरो फवायावहा 50 टाका जाहैबाय केजियावहा 200 बिराद मोजां एवनोसै दिनै बिदिनो हरसेखौ बारहोनोसै नादोनो ओमफ्राय नैबेथिं गालै जाहा मामा बा नरेन्द्र मदि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दालि राननायखौ दा संगासिनो बेयावहा नैबेयावहा दालि सरकारनि दालिखौ संगासिनो दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय नादो मामा दालि हरनायदो हख्लायनोसै हरावहा सलासलि लोंनाया नै जानोसै